Good morning friends, welcome to my Bodoran Technical Mission Channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायो। आंनि मुङा मयुर बर' नोंथांमोन। दिनै आं नोंथांमोननो डिफारेन्स दिन्थिनो नागिरदों जे पेटिएम आरो फनपे। पेटिएम आरो फनपेनि गेजेराव मा डिफारेन्स दङ? नोंथांमोना जानो हागौ फनपे आरो पेटिएम इउज खालामो, नाथाय नोंथांमोना बेखौ मिथिया जे मा मोनसेयाव बांसिन प्रफिट जायो आरो मा मोनसेया मोजां। बेखौ नोंथांमोना जानो हागौ नोंथांमोननि गोसोआवबो सोंथि जाखांफैनो हागौ। बेखौनो आं नोंथांमोननो दिनै बेनि डिफारेन्सखौ, बेनि फारागथिखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनायजोंल' जानाय नङा, नोंथांमोन बेल आइकनआवबो खेबसे क्लिक खालामना हो, अब्लासो नोंथांमोना आं भिडिअ आपल'ड खालामनाय लोगो लोगो नटिफिकेसनखौ थाबैनो नोंथांमोना नुहैगोन। दा जियानो जा नोंथांमोन, दा पेटिएम आरो फनपे बेनि डिफारेन्सखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों जे जोङो पेटिएम इउज खालामनांगौ। पेटिएमआ ओरैबायदि माने गभर्नमेन्टजों गनायजानाय, माने ओरैबायदि सिकिउरिटि, जों बेखौ बेंकजों लिंक खालामनानै बेखौ केवाइसि मारिनानै पासबुकखौ जेरै केवाइसि खालामो, पेटिएमखौ केवाइसि खालामनानै जोङो मा खालामनो हायो, फैसा ट्रेन्सफार खालामनो हायो बेंक टु पासबुक, एटिएमनिफ्राय गुबुन सासेनो माने फैसाखौ ट्रेन्सफार खालामलायनो हागोन आरो बिदिनो सुबिदा दङ। 10,000सिम ट्रेन्सफार खालामनो हायो, बेंकआव थांनो गोनां खुनु गोनांथि गैया। नाथाय पेटिएमावबो ट्रेन्सफार खालामनो हायो, बाट बेवहाय एसेबां सिकिउरिटि गैया, थारमाने बे एसेबां सुबिदा गैया। नाथाय पेटिएमआ जोबोद मोजां एप बियो। नाथाय अफारनि बेलायाव जों साननो थाङोब्ला जोङो बेवहाय नुदों अफारनि सोमोन्दै दिन्थिनो नोंथांमोननो। बे पेटिएमाव गोबां गाननाय जोमनाय ड्रेसफोरखौबो नोंथांमोना मा खालामनो हागोन, गासैखौबो मा अर्डार खालामनो हायो। बेवहाय आं मोनसे घुरि एप्लाइ खालामदोंमोन जे 600नि माने 600नि घुरि 49 आं मोनदों, बेखौ एप्लाइ खालामनानै आं बेवहाय लादों पेटिएमाव। दा जियानो जा नोंथांमोन, आं बेवहाय गोबां रिसार्ज होबाय, 200 10 बिदिनो गोबां रिसार्ज होबाय, नाथाय माने मा अफार मोनबाङा। रिसार्ज होब्ला मा बेवहाय पेटिएमाव एसेबां अफार होआ, माने बेवहाय होगोन मा 7टा रिसार्जसो 100नि सायाव, अब्लानिया मा 70 रुपिस मोनगोन। दा बिदिसो अफार होयो बेवहाय, एसेबां अफार गैया बेवहाय पेटिएमाव नोंथांमोन। माने पेटिएमाव नोंथांमोना रिसार्जखौ सोनाङा, अनलि बेवहाय बेंकआव माने फैसा ट्रेन्सफार खालामनायाव, मानि ट्रेन्सफार खालामनायाव जोबोद मोजां जागोन बेयो। नाथाय नोंथांमोना गोसोब्ला ओरैनो सोना लानो हागोन। नाथाय आं फनपेखौ नोंथांमोननो दिन्थिनि। फनपेखौ नोंथांमोना जुदि इउज खालामाखैब्ला नोंथांमोना इउज खालाम। आं नोंथांमोनखौ खावलायो, प्ले स्ट'राव मोनगोन बेखौ, फनपेखौ। फनपे मिन्स इउपिआइ। दा बेवहाय फनपे सार्च खालाम नोंथांमोन, फनपे नैबे एप्सआ नोंथांमोननि मबाइलावनो इनस्टल जाखानाय दंखायो जानो हागौ। बे एप्सआ जोबोद मोजां एप्स बियो, रिसार्ज सोनायनि थाखाय आरो बेलेग गुबुन नङा, रिसार्ज सोनायनि थाखाय जोबोद मोजां। मैयाफोर सासे लोगो आंनो सोंहरदों जे फनपेआव माबायदि रिसार्ज होयो, बा पेटिएमआव सोबा मोजां जागोन ना फनपेआव सोबा। नाथाय आं बिथांखौ बुंदों पेटिएमआव सोनाङा, फनपेआवसो रिसार्ज, अब्लाना मा केसबेक मोना। नाथाय बिथाङा सोबाय, सोनाय लोगो लोगो आंखौ रिप्लाइ हरफिनबाय, बियो 20 रुपिस केसबेक मोनदों होनना बुंदों। बिथाङा जिअ रिसार्ज होदोंमोन, नाथाय बियो मा 20 रुपिस केसबेक मोनदों। जुदि नोंथांमोना जुदि सोरनाबा दखान दङबा बा गामिफोराव जुदि रिसार्जनि आंखालबा, नोंथांमोना फनपे इउज खालामनानै जिअ रिसार्ज सोनानै एबा गुबुन गुबुन रिसार्ज सोनानै नोंथाङा प्रफिट खालामनो हागोन। दा नोंथांमोना आं दिन्थिनो बे वालेट एक्टिभेट, बे एकाउन्टखौ क्रियेट खालामनानै ला नोंथांमोन। एकाउन्टखौ क्रियेट खालामनानै आं बेखौ लग आउट खालामना दिन्थिनो। बेवहायबो दोङो रिसार्ज, डिटिएइच, इलेक्ट्रिसिटि, बिदि रिसार्ज सोनानै लानो हागोन। जेरै रिसार्ज सोनायनि केपासिटिखौ आं दिन्थिनो नोंथांमोना, जे बेवहाय रिसार्ज नाम्बार गैया। ओमफ्राय साप'ज 200नि जिअ रिसार्ज होगोन। ओमफ्राय डेबिट कार्डजों लिंक खालामना लानांगोन। डेबिट कार्डखौ नोंथाङा मा खालामनांगोन, बेवहाय इन्टार इयर कार्ड नाम्बार, एटिएमनि कार्ड नाम्बारखौ होनांगोन। ओमफ्राय एक्सपायरि डेटखौ, एटिएमनि एक्सपायरि डेटखौ होनांगोन। सिबिबि माने नोंथांमोना मिथियो जानो हागौ, सिबिबि माने नोंथांमोननि एटिएम कार्डनि उनथिंगालाय मा थायो, मोनथाम नाम्बार थायो। बे मोनथाम नाम्बारानो जाबाय सिबिबि।
CVV नाम्बार होनना बुङो बेखौ नोंथांमोना इउज खालामनानै रिचार्ज सोनानै लानो हागोन ATM जोंसो सोनांगोन दे खिन्थु बेवहाय नैयाव ट्रेन्सफार खालामना लानाङा ATM निफ्राय नैबे वालेटाव खिन्थु डाइरेक्ट ATM जोंसो अब्लाना मा नोंथाङा 20 रुपिस 30 रुपिस बिदिनो गोबां अफार मोननो हागोन नोंथांमोना बिदिनो माने गावनि रिचार्जखौ माखासेनि रिचार्जखौ सोनानै लानो हागोन बेफोरबायदि गुबुन रिचार्ज सोयै प्रफिट जानायजोंनो बेखिनिया नोंथांमोन मोजां मोनोबा लाइक खालाम नोंथांमोन आरो माबाफोर सोंनो गोनां दङब्ला कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन नोंथांमोन थेंक्स फर वाचिं फ्रेंड्स बाय बाय